हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों लानानै फैनाय जादों जब कार्ड थानाय आइजो बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां आपडेट। आसामनि मोनफ्रोम जिल्लानि ग्राम पन्चायत एबा डेभेलपमेन्ट ब्लकआव थिसननाय जागोन बे पस्टनि थाखाय आइजो आरो बे जबनि थाखाय बिथांमोननो होनाय जागोन सानसेयाव 280 रां 280 रुपिस पर डे। बिनि थाखाय बिथांमोननि आखायाव थानो नांगोन जब कार्ड, अब्लासो बिथांमोना बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला माबोरै एप्लाइ खालामगोन, लास्ट डेटआ माब्लासिम थागोन, खामानिया मा जागोन, बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां सोलोंथाइ थानो नांगोन, बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै रोखा फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आसाम सरकारनि पन्चायत आरो गामि जौगाखां डिपार्टमेन्टआ MGNREGA थामहिनबा महात्मा गान्धी नेशनेल रुरेल एमप्लयमेन्ट ग्यारान्टेड एक्ट स्किमनि गेजेरजों ग्राम्य थामहिनबा वुमेन मेड पस्टखौ होनो थांगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोना बेनि थाखाय एलिजिबिलिटि दङ बिथांमोननिफ्राय डिपार्टमेन्टआ आरज बिलाइ हांख्रायनाय जादों। जुदि नोंथाङाबो बेफोरबायदि एलिजिबिलिटि दङब्ला आरो एप्लाइ खालामनो गोसो दङब्ला नोंथाङाबो बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागौ। स' बिदिब्ला एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोननैसो खोथाखौ नोजोर होनो नांगोन जे डिपार्टमेन्टआव दङ पन्चायत एन्ड ग्राम्यन्नयन थामहिनबा पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट, पदर नाम ग्राम्य हकि थामहिनबा वुमेन मेड, आवेदन अन्तिम तारिख थामहिनबा नोंथांमोननि जिथु एप्लाइ खालामनायनि लास्ट डेट बेयो थागोन 5 मार्च 2021 सिम आरो आवेदन प्रक्रिया अफलाइन। स' बिदिब्ला नोंथांमोना मिथिबाय बेवहाय नोंथांमोननि जिथु एप्लाइ खालामनायनि प्रसेस बेयो अफलाइनाव जागोन आरो बिनि लास्ट डेटआ थागोन 5 मार्च 2021 सिम। बिदिब्ला बिथांमोननि पस्टआ बबेयाव जागोन, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों खालि मासि थामहिनबा लांदां मासि। आसामनि गामि ओनसोलाव बे गोदान मासि ग्राम्य हकि थामहिनबा वुमेन मेड बिथांमोनखौ थिसननाय जागोन। वुमेन मेड बिथांमोननि गुबै खामानियानो जागोन MGNREGA स्किमनि सिङाव थानाय जब कार्ड थानाय बिथांमोननि मावनाय खामानिफोरखौ नायदिंनाय। दानिया बे पस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथांनि बैसोआ बेसेबां जानांगोन, बेवहाय फोरमायनाय बायदियै 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेराव थानाय जायखिजाया आइजोआनो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायनाय दङ। बेजों लोगोसे बिथाङा सोलोंथाइ महरै खमैबो क्लास 8 पास थामहिनबा थाखो 8 पास जानाय जाथारनांगोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै होदों। बिनिफ्राय गुबुन सोलोंथाइ महरै थामहिनबा बेवहाय अन्यान्य अर्हता महरै बेवहाय फोरमायनाय बायदियै बिथाङा जायखिजाया सेल्फ हेल्प ग्रुपनि जायखिजाया सासे सोद्रोमा जाथारनो नांगोन होननानै बेवहाय फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला बेजों लोगोसे बिथांनि जिथु बेथन, बे बेथना बेसेबां जागोन होननानै बुङोब्ला बेवहाय फोरमायनाय बायदियै नोंथांमोना नुनो मोनदों सानसेयाव बिथांनि बेथना 280 रां 280 रुपिस जागोन होननानै बेवहाय रोखायै फोरमायनानै होदों। बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि बे पस्टखौ एप्लाइ खालामनो नागिरो, जायफोर बिथांमोनानोखि बे पस्टखौ एप्लाइ खालामनो होननानै सानो, बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। मानोना बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होगोन माबोरै बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय जायो। स' बिदिब्ला दासिम मिथिनायाव बेनि जिथु एप्लिकेसन प्रसेस, बे एप्लाइ प्रसेसा जागोन अफलाइनाव आरो नोंथांमोननि स्टार्टिं डेटआ जागोन 15 फेब्रुवारि 2021 निफ्राय 5 मार्च 2021 सिम। बिनिनो नोंथांमोना बे जिथु अफलाइन प्रसेस, बे अफलाइन प्रसेसआव नोंथांमोना बेनि जिथु एप्लिकेसन प्रसेस बेखौ नोंथांमोननि ओनसोलाव थानाय ग्राम पन्चायत नङाब्ला डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय नोंथांमोना बेनि जिथु फर्म, बे फर्मखौ नोंथांमोना कालेक्ट खालामनानै लानो हागोन। बेनिफ्राय जेब्ला 15 फेब्रुवारि सफैयो अब्ला माबोरै एप्लाइ खालामनाय जायो, मा डकुमेन्टस गोनां जायो, बेफोर गासैखौबो लानानै मोनसे गुबुन भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होगोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोना आरो माबाफोर मिथिनो दंबायोब्ला बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों नटिस फोसावनाय दङ, नोंथांमोना बेखौबो आबुङै फरायनानै आबुङै मिथिनानै लानो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थालांबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।